दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दायोथ' आसामाव गोबां दुंहाव थासारिया सोलिगासिनो दङ। मोनद' हारिफोरा एसटि मोननांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारगासिनो आरो बैसोरनि एसटि दाबिनायखौ हेंथा होनो थाखाय थाखानाय ट्राइबेल हारिफोरा गोख्रोङै हेंथायै सोमावसारगासिनो दङ। मोनद' हारिनि एसटि दाबिनायखौ लानानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे खोथाफोरखौहाय फोरमायनानै होदों। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा मोनसे खोथाखौ डिक्लेयार खालामदों, आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय डिटेल्सै खोन्थालांगोन। आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनायनि सायावहाय मा बाथ्रा बुंदों, आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंहाय खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनद' हारिनि एसटि दाबिनायखौ लानानैहाय खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों। बेनिनो मेन मोननै टपिकखौहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय खोन्थानानै होगोन। बेवहाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों, 26 नभेम्बर खालि मोनसे जर'खा केबिनेट मिटिं लानायनि गेजेरजों मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव सावरायनाय जागोन। नेक्स्ट 27 नभेम्बर खालि एसटि होनायनि सायावहाय एसेम्ब्लियावहाय बिल साबमिट खालामगोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनानै होदों। दा बेवहाय जोंहा थाखानाय ट्राइबेल हिसाबैहाय जोबोद गिनो गोनां जादों। एसटि होनांगौनि सायावहाय बिल साबमिट खालामनाया पजिटिभ रिजाल्ट ओंखारनानै फैयोब्ला जोबोद गिनांगौ जानानै फैबाय। मोनद' हारिनो एसटि होनांगौखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों, नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाग्रो। জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বহুত স্পষ্ট কথা, একো ইফেক্ট নকৰাকৈ ছয় জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰাৰ ক্ষেত্ৰত কোনো আপত্তি নাই আমাৰ, কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে, কথা সেইটোৱে। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों, थाखानाय ट्राइबेलफोरनि सायावहाय जेबो गोहोम गोग्लैयालासिनो मोनद' हारिनो एसटि होनायावहाय जेबो हेंथा गैया होननानै बे खोथाखौ हाग्रामा महिलारि बिथाङा रोखायै फोरमायनानै होदों। आं बे मोनसे खोथाखौबो सानदों, हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि इलेक्सननि सिगाङावहाय इलेक्सन केम्पेइन खालामनाय समावहाय एसटि आरो हा पाट्टा जासिनानै इलेक्सन केम्पिं खालामनायखौ नुनो मोनदों। दा नोंथांमोना बे भिडिअखौहाय ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारनायखौबो नुनो मोनदों जानांगौ। এই এছ টি লাগে না? শান্তি লাগে, আমি মাটি থাকিবা দিব আৰু এছ টি লাগিব। মাটিৰ পাট্টা লাগে, চবে লাগিব। हाग्रामा महिलारि बिथांनि इलेक्सननि सिगाङावहाय इलेक्सननि केम्पेइन खालामनाय समावहाय एसटि जासिनाय बा हानि पाट्टा जासिनायनि सायावहाय दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोना दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मा बाथ्राखौ बुंदों, बेखौबो खोनासंनानै ला। बे राजबंसिखौ मदद होगोन मागोन होननाय बे पलिटिकेल आरोखि। बेना ओरैनो जास्ट माने गावनि माने लाब मोननो थाखाय, फैगौ इलेकसन जाहाथे लाब मोनो बेनि थाखाय बे बुंनाय आरोखि, बेनिफ्राय जेबो नङा। दा बेवहाय दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंदों, हाग्रामा महिलारि बिथांनि बेबायदि इलेक्सन केम्पेइननि सिगाङावहाय एसटि जासिनाय बा हानि पाट्टा जासिनाया माथ्र इलेक्सनावहाय भट मोननो थाखायल' बैफोरबायदि बाथ्राखौ बुंदों, बेनि अनगायै जेबो नङा होननानै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंनायखौ नुनो मोनदों। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो? गाव गावनि पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय हारिखौ अलखदाव लाबोनाया बेसेबां गनायथावना? हाग्रामा महिलारि बिथांनि बैफोरबायदि बाथ्रा बुंनायनि सायावनो मोनद' हारिया एसटि दाबिनो थाखाय साहस मोनदों होननानै आं सानो। जुदि मोनद' हारिया थारैनो एसटिखौ मोनमारोब्ला बिटिसिआव फैगौ समावहाय बर'नि अनगायै गुबुन जाथियासो बिटिसिनि चिफ जानो थांगासिनो दं, आं बेखौ सानहरदों। आरो थाखानाय ट्राइबेल हारिनि सायावहाय जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैगोन। लोगोसे मोनद' हारिनो एसटि होनायनि सायावहाय जोंनि पलिटिकेल लिडारफोरखौथ' जेबो हेंथा बाथ्रा बुंनायखौनो नुनो मोनखायाखै। बेखौ लानानै आसामाव थाखानाय ट्राइबेल हारिफोरा गोख्रोङै सोमावसारनायखौ नुनो मोनगासिनो दङ। दायो जोङो 26 आरो 27 नभेम्बरावहाय मा रिजाल्ट ओंखारो बेखौ नेनानै थानोसै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। बाय बाय।